लोगोफोर आंनि MN फेमिलि ब्लग चेनेलाव नायगिरि साफ्रोमखौबो नै दिनै बिश्वकर्मा सफैलायबाय नालाय फिसा ब्लग बानायलायबाय आरो लोगोफोर गारि सुनाय आरो नै सिखा रुवा सुनाय सिखा रुवा नै ओमफ्राय फुजा होनाय नायलांबाय थादो लोगोफोर गगा मोनलायनाय सुथानसां गारिखौ गारियाथ' दिनै देलायनांगौ नालाय सुयैफ्रामबाय देलाय होनोसै बिराद गोबावसोमोन ना लोगोफोर ब्लग होनो मोनैया टाइमानो थोआ दासान्दि आरो बिश्वकर्मानि माल बोयै बोयै मोनानानै सामफ्रामबो अखा सियैसो फैबावनांदों उनावबा मा जायोथाय अखा सिजानायाबा मानसिफ्रा होनो भाद्र मासनि अखाखौ सिजाया गगा मोनो बोयो आहा सामफ्रामबो अखा सिजाबोनाया लोगोफोर नायलांदो दिनै सानसेनि ब्लगखौ मा माखौ होनो हायो लोगोफोर मालाथ' दासिमबो फैसायाथ' भाग खालामाखै नालाय दिनै दा नै फुजा होखांनानै थांनांगौ माल एसे दंबावो बेखौ फाननानै फैसा भाग खालामनांगौ सानबानि हाजिरा बेसेबां मोनो दाहाय देखायगोन आं लोगोफोर बिश्वकर्मानि खामायनाया देखायलांबाय थागोन बे ब्लगआवनो लोगोफोर नायलांबाय था नायलांदो लोगोफोर नै गारि सुनायखौ देखायलांबाय थानोसै गगा मोनलायनाय सिम्फुजों थुखैथानसै नै लोगोफोर सिम्फुजों गगा मोनथारदोंलै गारियानो सुग्राफोरनोबो होनो फैसाबो गैया सुग्राफोरनो होनो हाबासो गोदान नुलायलायगौमोन बे सुखांबाय दाना लोगोफोर नै फोराननानै दोनसै रानथोंसै ना लोगोफोर नै दासो सुरु खालामबाय दहायनिफ्रायनो साजायै दासो साजायगासिनो नै गाबख'यो नैबे बाथौल'सै आरो गाबख'नाया लोगोफोर दा बेवहाय गाबख'बावनोसै सारा बोसोराथ' लहाजोंनो गेलेनांगौ जाहैबाय नालाय आंनि खामानियानो गासिबो लहानि खामानि उफाय गैया दस्रा फुजाखौ बारा फात्ता लायाबाबो बेखौ फात्ता लाथारनांगौ जायो लोगोफोर लहा बे खामानिजोंनो सामफ्रामबो सोरांबाथाय बेनो अखा नायबाथाय बेनो नालाय उफाय गैया दा बेखौ मावथारनांगौ जायो बिश्वकर्मा होनदों मालायफ्रा गोदान दाङोबा आंना बिश्वकर्माखौ बोरायखौसो दांबावो बोरैबा गाफ्लांनांगौबा बोरैबा बुंनांगौबाथाय सिफथि जानाय बेनि थाखायनो गाबख'नांगौ जायो आरो नायलांदो गाबख'नायखौ लोगोफोर हानायखिनिखौ होलांबाय थानोसै गाबख'नाय बोर बिना लानाय
बेजों नङाबानो मानसिनि संसारा जाया सिखा रुवा नङाबानो जाया बेनि थाखायनो गाबख'नोसै बोर बिनोसै सारा बोसोरखौ मोजाङै मोजां दोननायनि सारा बोसोर आरो लहा लुहिजों बिजनेस गेलेनांगौआ बोर बिनानै लायाबानो जाया नंगौना नङा लोगोफोर नायदो दानिया नै लोगोफोर बिश्वकर्मानो धुपखाथि सावना होदों मानसिया बे नङाबानो जायाना बेखौनो बांसिन बाहायो सान हर मोनाब्लाबो थांब्रबनांगौबाथाय थाङो दै सान्थि सारखांबाय दा नै धुपखाथि सावना होनोसै लोगोफोर मानसिनो बेनो गोनांसिन बुस्थुआ मानसिनो बेनो ना नैबे गारियानो आरो बेनो बांसिन खारनांगौबो जायो थायालै दोननोबो जायगायानो गैया धुपखाथि दोननोनो जाबाय लोगोफोर नै बिश्वकर्मानि बिबार नै लोगोफोर बेजोंनो बांसिन हान्थियो मानसिया ना बेनो बांसिन खारनांगौ होमब्ला बेखौसो बांसिन सिबिनांगौ ना नंगौना नङा लोगोफोर नंगौ दा नायलांबाय थादो होलांबाय थागोन आं सानसे लोगोफोर मा माखौ ब्लग बानायनो हायो गैयालै दिनैबो फैसाखौनो बाहाग खालामनो मोनाखिसै मोनाद्रायनानै आरो बिश्वकर्मानि मालाय बन्द खालामजोबबाय गाबोनसो सुनो मोनसिगोन आंदि बुंदोंमोन ना बे हाजिराखौ राननो होननानै गैया राननो मोनाखिसै लोगोफोर आरो थांनायावबो दहाय भिडिअखौनो खालामाखिसै आं मानो होनबा लोगोफोर आंना स्कुटिया दहाय आरामसे फुजा होलायबाय बिबार माला गानहोलायबाय सिन्दुर थुलायलायबाय स्टार्टआनो जायाब्रा दिनै आसुरितसो दासो एसे स्टार्ट जाबाय दा गारि फुराना गारि सुनो सिङाव दै हाबलाबायखो ना माखो स्टार्टखौनो बानायनो हायाखिसै दिनै सानसे गारिबो लानानै थांनो हायाखिसै मानो हायाखिसै दा फैनायाव लखब थाबायबोनांबाय सापागुरिनिफ्राय मोनालायनानै दिनैनि भिडिअखौ ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो चेनेला गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर इउटुबनाथ' साबस्क्राइब बानायबा फैसा थाङा ना लोगोफोर साबस्क्राइबल' खालामनानै दोन नायनायनो होयिया नोंसिनि गोसोसै बेखिनियानो बाय